दिनै आंनि जोनोम सान जोनोम दिन ओमफ्राय बेखौनो ओरैनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै सर्टकाट भिडिअ लालायबाय स' लोगोफोर नोंथांमोन लोगोफोर ओमफ्राय आंनि बे भिडिअ आपल'ड खालामनाया लेट जाबाय माने आङो बुहुत माने बादोंमोन आरो मा होनोमोनलाय इदि खालामनो माने बिराद बेखौबो होनो बावबावदोंसोमोन आङो ओमफ्राय आङो भिडिअ लाखाबाय नालाय होनोसै शेयार खालामसै ओरैनो थास्लायस्लाय शेयार खालामखायो नालाय होननानै लोगोफोर नोंसिनो शेयार खालामबाय स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ